नोंथांमोनखौ आं गोसो गोजोनै नमस्कार होबाय आरो आशीर्बादबो होबाय। आं दिनै एथ' बैसो जाबोबाय 73 इयाराव आं दासिमबो गेलेगासिनो दं आरो एबार क'क्राझाराव जानाय इन्टार डिस्ट्रिक्ट चेम्पियनशिप मास्टारावबो आङो ओरै ट्रिपुल जामाव आङो सेकेन्ड जानो हादों आरो वाकिं रेसाव आं थार्ड जानो हादों। ओमफ्राय दा आङो उन्दै स्कुल लाइफनिफ्रायनो गेलेदों। पिटि उषा, थैबुन निसा, लीला गगৈ, माधबी गगৈ मोनजों। ओमफ्राय दा आङो दासिमबो गेलेगासिनो दं बुरैजासे। आंनि लोगोआ फ्रायनो गैला। दा आं 70 ग्रुपआव गेलेयो। ओमफ्राय दा बे पिटि उषाबो मालाय बिराद गिदिर, जोंथ' बर' मानसि नालाय बेकग्राउन्डआव मानसि गैया। एखेलगे गेलेनानै जों बुरिबोबाय। बेहा दा रेलवेनि चेयारमेन साख्रि मोननानै रिटायार जागुलायबाय। आंनो सेन्ट्रेलनिफ्राय स्पर्टस कटायाव गेस एजेन्सि होदों। आं दा अभयपुरायाव गेस एजेन्सि सालायगासिनो दं 99 निफ्राय। दाबो देहा जेसे मोजाङै थायो एसे गेलेबाय थागोन होननानै थैजासे बिदि गोसोआव साननानै दं आरो बाबा। बबे जायगायाव गेलेहैखो दासिम? आङो 9 बार थांबाय फरेनाव। ब्राजिल, फिनलेण्ड, थाइलेण्ड, जापान, सिंगापुर आरो मालयेसिया, चाइना, श्रीलंका, मालयेसियाव खेबनै थांबाय। 9 बार आङो थांबाय। फिनलेण्डआव वार्ल्डआव थांदों, ब्राजिलाव वार्ल्डआव थांदों। आं मेडेल मोनाखैबाबो 8-9 आव जानानै फैदों, क्वालिफाइं जानानै फैदों। खिन्थु एसियायाव आङो जेरावबो मेडेल मोनाबानो फैयाखै। जेरावबो आं जापानावबो मोनथाम फार्स्ट सेकेन्ड थार्ड जाबोदों आरो चाइनायावबो मोनदों, मालयेसियायावबो जेरावबो मोनसेबो आङो लघु जानानै फैयाखै आरो। माबे इभेन्टखौ गेलेयो? आङो लं जाम्प, ट्रिपल जाम्प, स्टिपल चेस, 2000 स्टिपल चेस बेखौ आं गेलेयो। ओमफ्राय दासो बैसो जानायखाय बेफोरखौ बारा हाला नालाय दा आङो 5000 वाकिंखौ लादों, ओमफ्राय लं जाम्प, ट्रिपल जाम्पखौ लादों आरो दा। बे समावबो मानो गेलेबाय थादों? आङो देहाखौ थिग लाखिनो थाखाय आङो सानफ्रामबो 5 किल'मिटार वाक खालामो मर्निंआव। ओमफ्राय एक्सारसाइस खालामो। आं मोसायोबो, नाटकबो खालामो दाबो। बिदिनो आंनि देहायाव जेबो बेमार गैया, जेबो उसुख सान्ति गैया। खालि आंहा बे मेगनावल' एसे प्रब्लेम। बे गरमाव आं प्रेक्टिस खालामो नालाय रेटिना पर्दा आंहा गावदों, जिदों आरो दा बे मेगनाल' आंहा प्रब्लेम आरो। थारमाने आंनि मेगना माने खेबथाम अपारेसन जाबाय, दाबो मोजां जायाखिसै। फारसे दा बिराद मोजाङैनो दं, फारसेथिं नुथारला आरो। गेलेनायाव न'खरनिफ्राय गोबां हेफाजाब दं? हेफाजाब दं। आंनि हाजबेन्डनि बिराद अबदान दं। बिनि अबदानावसो आं दाबो थांनानै दं। गेस एजेन्सिनि बिगोमा जानो हादों आङो। आंनि हाजबेन्डआ सोरगोआव थांबाय। जुग जुग बेबायदि आङो बेबायदि हाजबेन्डखौ फिसायखौ मोन्थों। ओमफ्राय दाबो बिनि अबदानावनो आंनि देहाबो थिगैनो दं, गेलेनोबो हागासिनो दं बाबा। मोजां। बेनो आंनि। माबायदि मोनदों क'क्राझाराव? बिराद मोजां, बिराद मोजां। आं बिनद ब्रह्मनि फंबाय फिसाजो। आङो फुटबलार। गोदोनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो गेलेबोनाय। बियो आयंनिबो अबदान, आयंनि गोसोनि प्रेरना। नोंसोर ओरैबायदि गेलेनांगौ, ओरैबायदि नोंसोर सोलिनांगौ होननानै। बिदिनो आं बेखौ सानो आरो बयनोबो आं मेसेज होयो जे आं दिनै 73 बोसोरसिम जेरै गेलेनानै दाबो स्ट्रं जानानै दं, बेबायदिनो बयबो जाहाथे प्रेक्टिस खालामथों, देहाखौ मोजाङै शरिरखौ सरसा खालामनानै मोजाङै थाथों, बिदि होननानै आङो मानसिफोरनो मेसेज हरो, साबायखर हरो मोजाङै थाथों होननानै। आरो मा बुंबावनो बाबा, बेनोसै। आं दा अभयापुरि रानि इण्डियान गेस एजेन्सिनि सदाधिकारि। चिरां जिल्लानि जानानै गेलेदों? चिरां जिल्लानि जानानै गेलेदों। क'क्राझारावथ' फैहोआखिसै बिसोरो। आं 4 सननिफ्रायनो चिराङाव गेलेबाय। गोदो गुवाहाटियाव थायोबा गुवाहाटिनिफ्रायनो गेलेबाय थायोमोन, कामरुपनिफ्राय। ओमफ्राय 4 सनाव फैनानै बेवहाय फंबायफ्राबो होनबाय, चन्दन ब्रह्म मोनहाबो गासिबो, आब' बाहाय गेलेनांगौ। जों गोदान बहाय चिरां जिल्ला खालामबाय, बहाय जों स्पर्टस दानो नंदों, दानो नागिरदों बयबो। ओमफ्राय हाग्रामामोनबो बयबो लिंबाय, बहाय फैबाय जों। आरो आब' सासे दं, किरन बसुमतारी होननाय, बेजों आंजोंनो जोङो सानैजों चिरां जिल्लाखौ गठन खालामदों आरो गेलेनायाव प्रथम। दा बायदेवनि देहा बारा थिग नङा, दा न'आवनो दं, गेलेयाखै। दा बियो
80 मोनहां जाबाय आरो 80 बोसोर जाहां जाबाय दा एसे सिंनि प्रब्लेम बिराद मोजां इन्टारनेशनेल प्लेयारमोन बेबो हेमात्र मारियोमोन शर्टपुट मारियोमोन इन्टारनेशनेल प्लेयार देहाया मोजां नंला बैसोबो जाबोबाय इसोरा टेकेराव शरीरखौ मोजाङै लाखिदों देहाखौ मोजाङै लाखिदों आंनि मुङा प्रकाश ब्रह्म आरो आंनि गामिनि मुङा जयमागुरि आरो आंनि बिमानि मुङा दन्दिस्वरी ब्रह्म आरो आफानि मुङा बिपिन चन्द्र ब्रह्म नाथाय बिसोर आइ आफामोनहा रुंसारि जानानै थांबाय दा बेनो आङो नैबे अल आसाम एथलेटिक मास्टार जे सोलिगासिनो दङ बेयाव आङो बाहागो लानायाव बाहागो लानो मोननानै आं खुब गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनहा जे आंनि नैबे मेसेजखौ दि लाफैदों बिनि थाखाय आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय दा बाथ्राया बेनो आंहा एक्चुअलि गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि स्पर्ट्सनि माबायाव गोबां इन्टारेस्ट दंखायोमोन आरो आङो फुटबलावबो गेलेखायोमोन नाथाय फुटबलाव आं चेम्पियन जानो हायाखै ओरैनो डिस्ट्रिक्ट चेम्पियन जाना थादों आगोलाव जाय हक दा आङो बेनो माने सासे मानसिया प्रणय बसुमतारिया आंखौ नैबे मास्टार एथलेटिकआव आंखौ जइन लाहोनाय जादों सिमोनहाय दा बेनो सिमोनबो आङो जरहाटआव बिदिनो फार्स्ट पजिशन आं लानानै फैदों आरो सेकेन्ड पजिशन आं मोनदों आरो देग्लायनियावबो नैबे 30 मास्टार एथलेटिकआवबो आङो देग्लायहाय 10,000 बेखौ आङो फार्स्ट सेकेन्ड पजिशनाव लानो हादों आरो मोनसेया 5,000आवबो सेकेन्ड पजिशनाव लानो बियो 10 किलोमिटार जाहैबाय 10,000 बा औ आरो 5,000 बा 5 किलोमिटार जाहैबाय आरो लास्ट दिनैहाय 29 तारिखआव बेयाव 1500 होदों आं बे 1500आव माने फार्स्ट पजिशनखौ आङो लानो हानाय जाबाय आरोखि चेम्पियनशिपआव गल्ड मेडेल देरहानानै गोजोननाय मोनदों आङो बहुत गोजोननाय मोनदों आरो आंनि गोजोननायजोंबो लोगोसे आरो आंनि मेसेजखौ हयथ' मानसिफ्रा नुनानै जाहाथे आंबायदि नाजानाय थायो आरो नाजानांगोन नाजाथों दा बेफोरबायदिखौ आङो सिन्था खालामनानै आङो बेजों लोगोसे जाहाथे आंनि देहाफ्राबो मोजाङै थायो आरो देहायानो धोन ओंखायनो आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बर' मानसिफ्रा जाहाथे बेबायदि लोंला जादला ओरैनो बेखार थायालासे बेफोरबायदि माने माबायाव बाहागो लानानै बेबायदि माबाखौ जुदि गेलेयोब्ला गावबा गावनि देहाफ्राबो मोजां थायो आरो देहा थिगब्लानो गासिबो हाबाफारियाव दावगानो हायो एक्चुअलि आंहा गोदोनिफ्रायनो आङो मर्निं वाकआव आं बेफोरबायदि खारनाय हुदाया आंहा दंखायोमोन दा आङो बेबायदि हेबिट थाखानायखाय आङो बेहाय आवगायलांनोबो हाबाय आरो आवगायनोबो हागासिनो दङ इसोरनि अननायाव आंहा बेफोरबायदि माबायाव स्पर्ट्सआव आंहा इन्टारेस्ट दंखायो आरोखि फुटबलावबो आङो मोजां सासे प्लेयारमोन मिथिगौ बयबो दा आङो दुर्भाग्य फुटबल गेलेनायखौ आङो नागारनानै आङो कालसाराव फैदों कालसारावबो आङो एक्चुअलि दा रेडिअ आर्टिस्ट आरो दुलाराय ब्रह्म धोरोम गागि आफादनिबो आङो कालसारेल सेक्रेटारि आरो आङो दा अडिस्टासबो खामानि मावनाय जायो आरोखि ब्रह्म धोरोमाव दा हयथ' आंनि बेफोरबायदि मोजां मेसेजखौ मोननानै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मानसिफ्रा हयथ' गोजोननाय मोनबाय दा आङो बिराद जौगाखांनाय मोनदों थुलुंगाखांनाय मोनदों नोंथांमोनहा जे आंखौ जे बेबायदि मोजां माबा मोनसे खबर लाफैदों बिनि थाखाय आङो खुब गोजोननाय थाबाय दा देग्लायनि बे जाहाथे फैबाय थानाय नेसनेलखौबो आङो बेबायदिनो उथ्रिनो हायो जाहाथे देग्लायनि नेसनेलखौ माबायाव लानाय आं खबर मोनदों दिल्लीयाव लादोंमोन दिल्लीनियाव पस्टपन जानानै दा बेंगालराव लादों आरोखि दा बेहायबो आङो मोजाङैनो उथ्रिसारनो आङो नाजानायनि गेजेरजों जाहाथे दावगालांनो हायो बे आंनि बेसेबां बैसो केटेगरियाव आङो सरि बियो आङो दा 55 प्लासाव आङो गेलेनाय जादों आरोखि मेडेला देग्लायनि मोननायजों मोननै जाहैबाय मेडेला मोननै जाहैबाय प्रथमे नमस्कार জানাইছো আপোনালোকৰ জেনেৰেল যোগেদি মানে ক'বলৈ পাই সুখী হৈছোঁ বাৰু ইয়াত আহি খুবেই ভাল লাগিছে কোকৰাঝাৰ জিলাৰ যিটো মানে খেলৰ পৰিচালনা খুব ভাল হৈছে
আৰু খোৱা লোৱাৰ কাৰণে একো মানে দিগদাৰ হোৱা নাই থকা মেলাৰো বহুতে ভালেই সুবিধাখিনি পাই আছে আৰু যিসকলৰ মানে অলপ দূৰত ৰাখা গৈছে তেওঁলোকক মানে অনা নিয়াৰ ব্যৱস্থা বা গাড়ীৰ মানে হেৰিখিনি ব্যৱস্থাখিনি কৰি দিছে তাৰ কাৰণে ভাল লাগিছে আৰু আমাৰ মানে একো তেনেকৈ অসুবিধা হোৱা নাই মোৰ ইভেণ্টটো 100 মিটাৰ 200 মিটাৰ আৰু লং জাম্প হয় হেৰি মই 60+ খেলোঁ বৰ্তমান কি কয় পজিশ্যন মোৰ এইবাৰ লং জাম্পত ফাৰ্ষ্ট আছোঁ আৰু 200 আৰু 100 মিটাৰ্ছত ছেকেণ্ড আছে দুটাটো চিলভাৰ আছে খুব ভাল লাগিছে ইয়াত আহি পেলাই পাৰ্টিচিপেট কৰি আৰু অসমত মানে ফাৰ্ষ্ট টাইম ধৰক গুৱাহাটীতো আছে কিন্তু তেনেকৈ মানে হেৰি ট্ৰেক পাই পেলাই চিন্থেটিক ট্ৰেক পাই পেলাই মানে খুব ভাল লাগিছে মানে বহুত বহুত ধন্যবাদ মানে কোকৰাঝাৰ জিলাক মানে এইটো অৰ্গেনাইজ কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ থেংক ইউ মোৰ মানে আজি বহুতো আনন্দিত মই মানে কি মোৰ গোৱালপাৰাৰ হয় মই আজি 90-80 পৰা মই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট হৈ খেলি আছোঁ মই মালয়েছিয়াতো গ'লোঁ থাইলেণ্ড গ'লোঁ আৰু ৱৰ্ল্ড মিট মই কেলিফৰ্ণিয়াত খেলি আহিছোঁ মই মেডেল পাইছোঁ মই মালয়েছিয়াতো মই ৰিলেছত মই ছেকেণ্ড পাইছোঁ আৰু থাইলেণ্ডতো মই ৰিলেছতো মই মেডেল পাইছোঁ মই বহুত মানে মোৰ হাজবেণ্ডক খেলোঁৱে তেখেতেও মানে মই হেৰিৰ পৰা খেলোঁ মই সৰুৰ পৰাই মই যেনে হেৰিটো খেলি মই এতিয়া ভেটানৰ খেলি আছোঁ এতিয়া মানে কোনটো ইভেন্ট আছিল মোৰ 100 200 400 আৰু ভৱিষ্যত আৰু খেলি থাকিব ভৱিষ্যতটো মই মানে যিমানলৈকে ভগৱানে বচাই ৰাখি খেলিম বুলি ভাবি আছোঁ আৰু আচ্ছা এটা বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব নেকি যুৱ সমাজলৈ যে আপোনালোকে যে ইমান ভয় তাকে মোৰ মানে কি এতিয়াতো যিখিনি মানে চৰকাৰে যিখিনি মানে ধৰ সহায় কৰিছে আমিতো সেইখিনি নাপালোৱেই এতিয়ালৈকে যিখিনি মানে আগৰ মানে খেলুৱৈ দিছে আমি সৰুৰ পৰা যিখিনি খেলিছোঁ আমি সেইখিনি পোৱা নাই এতিয়া যদি চৰকাৰে এখন মানে যিটো অলপমান হেল্প কৰে আমি যেতিয়া যাওঁ এতিয়া খেলিব নিজৰ পকেটৰ পৰা যাব লাগে যদি অলপ চৰকাৰে অলপমান যদি হেল্প কৰে মানে সেইটো কাৰণে আজি বহুত খেলুৱৈ আছে ইয়াত কিন্তু পইচাৰ অভাৱত কিন্তু বাহিৰত যাব নোৱাৰে जोबोद गोजोननाय मोनो आरो देहाफोरखौबो फ्रि माबा मोनो आरो जों बेबायदि बयसआव जे जों रान खालामनो हायो मोजां मोनो आरो मायाव इभेन्टआव बाहागो लाया आं 100 आरो 200 ओरैनो आगोलाव गेलेयोमोन ओमफ्राय डिस्कास थ्र' लायोमोन आरो आङो दा 200खौ दोनथ'बाय थारमाने अफिसाव थांलाय फैलाय सुबिदा प्रेक्टिसखौनो मोना आरोखि बिनिखायनो आं एबार 100 आरो डिस्कास होदों आरो मोजां मेडेल देरहादों बेसेबां बोसोरनिफ्राय गेलेबोदों आङोथ' माबानिफ्रायनो जोङो होननो थाङोब्ला 40निफ्राय गेलेबोदों जों 2000निफ्राय औ ओरैनो स्कुल लाइफआव गेलेखायोमोन गेलेनायाथ' इन्डियाथ' जोब्बायानो ओमफ्राय आङो जाहा मेलानि थाखाय आं माबा इन्टारनेसनेलखौ खेबसेल' थांदों बहुद चान्स मोनदों खिन्थु थाङाखै आरो खनसेल' थांदों मालयेसियाव माबायाव 2011आव थांदों आं मालयेसियाव 100 मिटार खारनायनि बाथ्रा बुंदों बेयाव नोङो बाहागो लायो गेलेयो माबायदि जानांगौ जितु सासे गेलेगिरिया बाहाय जानांगौ नोङो प्रेक्टिसनि उफराव आरोखि जेनेबा प्रेक्टिसखौ बिराद मोजाङै खालामनांगौ आथिं आखाइफ्रा जेनेबा एकदम बायजोबनांगौ आरोखि होनबासो नोङो 100 मिटारखौ खारनो हायो स्पिडै जायनाखि बे एसे दुरबल मानसिबो 100 मिटार खारनो हाया एसेबां बोसोर गेलेबोबाय आरो दासिमबो गेलेगासिनो दं देहाफ्रा माबायदि दासिमबो थिगैनो दं साख्रिया बोसोरनैल'सै थेवबो थिगैनो दं देहाफ्रा जेबो उसुबिदा गैया जोंनाव सानाय सुनायालाय ओरैनो एखनबा जायो अमाबैसा ना माबा बर'नि माबायाव बबेखौबा जाबा बबेखौबा जाफ्लांबा एसे एनैया उसुबिदा जायो आरो ओरैनो उसुबिदा गैया ओरैनो न'खरनिफ्राय गेलेनायाव माबायदि हेफाजाब न'खरनावथ' खुनु अबजेक्सन गैया दा आंहा बोराया थैबाय बोराय थानाय समावबाबो खुनु उसुबिदा होआखै दा फिसाला सासे दं बिहामजो दं खुनु अबजेक्सन गैया जायगायावनो गेलेनो मोननानै माबायदि मोनदों आरो जायगायाव गेलेनो मोननानै बांद्राय माबा मोनाखै एबार मानो होनबा जोङो बाहेरायावबा बिराद देखायनो हायो दा जायगायाव देखायनो हायैखौ एसे दुखु दं आरो एबारनाव मा होनबावनो प्रेक्टिसनि उफराव नालाय बेफोर जों प्रेक्टिसखौनो खालामनो मोनाखै दिनैबो नै फुटबलनो गाबोनबो माबा टिमनो ओमफ्राय खेल महारमनो फोथारानो मोनाखै जों ओरैबायदि डिस्टार्ब